इन्जुर जिङाव सन्जित ब्र लाइक डन थेंक इउ ब्र आदै मा खालामदों जिरायना कमेन्ट नायबाय दं नेट स्ल' जाना हाबो फुरा थानो हायाखिसै दै आं नोंनाव माबाबो आपडेट जानानै दंजोबोमोन ना आपडेट होदलाजोब्बाय आं मा ओंख्रि जाबोखो सन्जित ब्र अन थेंक इउ ब्र जाथ'वाखै आदसा मानसि जाखानाय नङादांलै दिनैबो अन थेंक इउ ब्र अन नोंसिनालाय जोंना माबासोमोनलै ब्र फान्थाव फ्राय माबा लाब्रासोमोन मन्दिराव सिस्टार सफैनो हादों थेंक इउ लाइक डन गोजोननाय थाबाय अके मा ओंख्रि जाबोखो मन्दिरा मा ओंख्रि जाना फैखो सन्जित ब्र अन ओंखाम जाबाय नामा आदा जाखांबाय औ बारा जाखांनाया सन्जित ब्र अन थेंक इउ जाथ'आखै आदा बाय एसे दं आदसा मा ओंख्रि संखो
सबायजों दाउ आदसा गोथाव दे सबायजों दाउलायबावसो आरो गोथावआनो ओंख्रिया माथो सन्जिब ब्र अन थेंक इउ गोथावना आरो गोथाव रा गोथावखा अन लागायना हो कमेन्ट टाइप ब्र नों मा खिथाहरखाबायना आङो नोंनो सासेल'सै माथो खारजोब्बाय खारबाय सासे अन सन्जिब ब्र अन सन्जिब ब्र अन इउ ब्र लाइभ उराय होबाय आं थेंकिउ लाइभ उराय होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मन्दिरा खारबायगोनलै नेटानो एखमबा खलथं खलथंबो होनो नागिरो गावनि कमेन्टआनो सल जानो नागिरबावो नै दा बेसेबांथो होआमोनथाय र' कमेडि खालामनो आं कमेडि रोङालै बारा आगै लाइक डन थेंक इउ बाजै
कमेडियाव एसे खमलै सन्जित ब्र' आं सारेन्डारखा कमेडियाव हाखाया आङो सन्जित ब्र' अन मा होनदों ब्र' बिदिबा मानसि जानाय नङा माथो नै मालाय एदाव गोरबासो माबाबो जालायलाङोलै आंना जकिं बारा जाया आंजों एदावग्रा थाबा हले एसे जागोन आरो ओमफ्राय आं माबानांगौ आं रोंखाया हाखाया आं एदाव सन्जित अन अके नो मा गल गल ए गल गलसो होमबा आंनाथ' गिदिङाखैमोनलै ए थेंक इउ सन्जित ब्र' अनामिका बाजै मा ओंख्रि संखो ब्र' हिन्जाव मा ओंख्रिथाय हिन्जाव लाय बुजियाखैलां लाया नामा आदसा हिन्जाव लाया नामा होनो दंखायोआनो आंना ना नोंसिनि बाहागखौ लाबावनांगौ नामा सन्जित ब्र' ओंख्रि गैया हाबाब माथो दहाय सापागुरियाव गोथाव बुस्थु बायनो नुथारदोंब्रा आं नोंखौलाय दहाय एल बि आव थगायदों माथो बेदर लानाय नुदों आङो जाहैजानानै गिनानै थगायखोना माखोरा बेलाय र' नों मा मावोनो नेटआ नोगोर स्ल' ब्लेक
इंग्रा आं सनजित है जे गल गलबाथाय जारला नंमारगौना नंगौब्रा नंगौ नामा हले खबरा नामा आं हरैसो थांसै र' नेटआ हरैहाय माबायदि जायो नेटआ बोरैथो नांदोंमोन आदसा बारु औ एबाराव मोजां जाबाय दे गिदिंबावबायसो नामाथाय मारै बिदि जाबाय थायोब्रा सन्जित ब्र अन एसे फाग्लायाबो दाबो रोङाखै नामाब्रा र' नायखुमाहैनां नायखुमानायाथ' हाबजानाया बेनाव बे दोङाबा आदसा बारु दोनाखै दाबो साला र' नोंखौ सोरनावबासो हाबसैमोन गैलालै रावबो फैग्रा गैला रावबो फैग्रा गैला खैथासिम होगोन नों ब्र' 9टा राइटसिमल' दोनगोनलां बारा दोना आङो मानसियानो जाखायाबालाय आंखा बाजै अन सन्जित ब्र अन कारिगावनि सोरालासिमोनब्रा बाजै दहाय थांनायालाय नोंसिनाव थांनायालाय थुनथुलि फाग्लि दासो गुदला सफैदों लाइक डन थेंकिउ मा खालामदों नों मानो ब्र नों माथो मोसौ मा होनदों
डाक्टार मोसौ नङाब्रा मानसिनिसो थुलुनि नुदों आरो ना नै सनजित होनदों माबाया थुलुनिया खोनायाखैनो कारिगावनि आलासि थांदों होनना सोरमोन बबेनि होनदां सोर कारिगावनि आलासि थाङा नोंसिनाव थुनथुनिया मा होनदों आं दासो ओंखाम जाखांना जिरायदों आदसा मा ओंख्रि मा ओंख्रि मा ओंख्रि नि मा खालामदोंनो ओमफ्राय जोंना थुलुनि मा होनो सनजित लोगो लोगो दंना गैया नोंजोंनो नायदो दंना गैया लुर दंलायखायोना नोंनो माबायदि नों सोरखौ सोंखोब्रा मा थुलुनखौ सोंबाय नामा न'थासिम मा खालामनांगौ हारसिं गारबाय आरो ब्र' मा खबर गेजेरावनो ओमफ्राय जोंना आयु दासो ए जाम्बा फिल्म प्रडाक्सन लाइक ब्र' थेंकिउ ओमफ्राय जोंना जाम्बा मा खबरनो थुनथुलि मा सनजित ब्र मा होनदों थुनथुलि मा खालामदों ओमफ्राय जोंना थुनथुलिया मा होनदों जोंहा फाजा आलु बाथोनसो जेबो गैयाहाय दिनै अमा बैसासो आदसा अमा बैसा जेबो जायाना ओमफ्राय जाम्बा ब्र मा ओंख्रि थुलुनि माथो नुथारलालैनो सिबाया मबाइल गाज्रि जाना होजानानै दासो सिखारफिननो हादों गल गल जालायबाय नामा आंनालाय ना आंना जाखोना सोरना जाखो सोरबा खिथाहरलाय गल गल नामा ओमफ्राय मोनदों मा माबासोमोन फान्थाव ओमफ्राय सबाय बिमा लाब्रासो ओमफ्राय मा होनदों आं चिरांनि सनजितनो बेबो चिरांनिखासोना सनजितआबो गल गल होनदों जाम्बा ब्र'आ जोंना ओमफ्राय मा होनदों थुलुनि चिरांनि मा जायगा ओमफ्राय जोंना मा होनदों साइलि आ गया हमारा थेंक इउ स' माच साइलि हेलौ लाइक डाउन मरा एमाव थाख्ला थाख्लि क्या हुआ नङाबा हाग्रा बारियावसो नेट नांला हैयो लेवार बाजानो गिजाबा थागौमोन सनजित बलाहे साइलिजोंने ओमफ्राय दाबो दं जितनो मा होनदोंमोनथाय बारबायसो होनदों अबेनिफ्राय फराय थाय
सान्तिपुरनि लाइभ 8 नहीं आर्ट्सनो बानि सनानो लागाव दासो जाहांदों दा ओमफ्राय मा होनदों थुलुनि नों बिजिनियाव दं मा होनदों थुलुनि नों आं थुलुनि आं बिजिनियाव दं मोनथ'नो ओमफ्राय मा होनदों क्या बोला है तू कुछ कहना संजीत सही तुझे ने क्या बाजै अन मा होनदों आमेरिकाननि सोलाय मा जालायखो ओमफ्राय होनदों आरो बे दाबो दं नामा सनजित होनदों आरो ओमफ्राय मा होनदों हा तू फिर सनजित लाय एमाव ब्र नों मोसौ ओमफ्राय मा होनदों थुलुनि होनदों आरोना माबाया सनजितआ ओमफ्राय जिहेथु ओमफ्राय जाम्बा मा होनदों जाम्बा ब्र'आ जोंना मादों माथो ब्रा बुलि लांबाय थुलुनि सनाय आब' थुलुनि होनदों आरो जाम्बाया जाम्बा बड'आव सोना ओमफ्राय मा होनदों तुली बाय बाय मरा टाक्ला एमाव रुको यार अबे चलने की क्या शैलेजी टुनटुलि अन ओमफ्राय एसएम नोंखौ एसएम नोंखौ साला दहायबो फैयाखै आंनाव नोंखौ थाबैनोबो मोनाखिसै ओमफ्राय बेलासिनाव साला माजों सोलास्लिब बोखो ओमफ्राय थुनथुलि मा होनदों राय सिमसना नों खोनायाखै नामा जि मागासिनो सनजित ब्र अन होना होनो रोङाखै बेनो जाबाय
सन्जित ब्र' जालायबायलै एखेनो मा गल जालायखो नोंनालाय गैला नेटआ जालायलायदां नोंना ए नोंनाथ' माबायानो जाखाया डाइरेक्ट सार्जार फिटिंसो खालामखानांगौ सन्जित ब्र' न थेंक इउ ब्र' आसामोखि माजों सोलाबोखो ना जायाखै दाबो सन्जित ब्र' कमेन्ट थेंक इउ औ कमेन्ट प्लिज कमेन्ट खिन्था नोंखौसो रागा जोंसिगौमोन सो आं मानो रागा जोंखो आंखौलाय मा नङाबा हाग्रा बारियावसो नेटआबो मोजां नांगारो ओमफ्राय लान्दांआव फैबा मा जायो बिदि थाबाय थानांगौ लेवारसो मोनगोनलै माबाला तेरी मरा टकला साला एमाव हाँ मेरा नेट स्लो है थांसैनो थांग्राखै ओमफ्राय सन्जित मासथिनि एग्रि होबाबो बिदि खारलायनांगौ एखमबा मोजां नाङो एखमबा मा खर' गाज्रि जायो मा होनदों एसएमकेया जोंना मा ओंख्रिथाय बेखौ फरायजोबनो मोनाखैलै मा बुंबाय थाखो बे साइलिया बिनि फाग्लि जाबाय नामा नोंखौसो सिरि थादों होनना रागा जासिगौमोन बिदिसो ओमफ्राय साइलेन्ट केयाव लायो एमएमबि के लिया मैंने पागली के लिए एमएमबी का के लिए पागली नहीं हूँ टुलुनी साला एमएमबी टाकला उरला दे जारलालै जों हाग्रायाव थाब्र'नो हाग्रायावखासो नै लेवार मानखोबा सेस बाला ओमफ्राय मा होनदों थुलुनि अन ओमफ्राय जाम्बा ब्र'आ गल ओमफ्राय मा होनदों हेलौ थेंक इउ केजि ब्र' गोजोन थाबाय
ओमफ्राय केजि ब्र' मा होनखो जाम्बा जइन मि ओमफ्राय मा होनदों थुलुनि बाजै होनदों आरो केजिआ ब्र'आ ओमफ्राय जोंना सन्जित ब्र'आ केजि मा खालामदोंनो अके ब्र' होनदों आरो ना थेंकिउ होगोन दे र' आपडेट जाबायलै बबाव थुफ्लांबाय थानो नागिरो हादार मास दिनैया माबाखौनो आपडेट जानायखाय माबायानो सोलायजोबलायबाय अबावबा थुब्रायलाबायनानै सोरनिबा कमेन्टखौ होदला हरो एखमबा रिमट खालामला हरफ्लाङो सन्जित ब्र' अन जाम्बा ब्र' माबा होबाय दे आं ब्लक होबाय लोगो खालामलायदो ओमफ्राय थुलुनिया ब्लु हो ब्र' होनदों ब्लु होबाय आङो लोगो मा होनदों धनथुलिया मा होनदों केजि मागैनो होनदों आरो ओमफ्राय सन्जित ब्र' कमेन्टनो मोजां सन्जितनो गल जाबाय थायोलै जारलासो सन्जित ब्र' अन जाम्बा प्रडाक्ट अन थेंकिउ सन्जित अन ओमफ्राय माने साइलेन्ट क्या बोला है चलती जल्दी कमेंट करो मोरा थाख्ला एमाव पढ़ रहा हूँ मैं पढ़ रहा हूँ ओमफ्राय जोंना मा होनदों सन्जित अन ओमफ्राय जोंना गल ब्र' होद गल र'नो गल जादों दाबो जादों नामा ओमफ्राय सन्जित गल ओमफ्राय मा होनदों केजि सन्जित ब्र' आं नोंनि लाइभआव थांनो हायासैलै सैबसोलै माबा जाना होलायबाय नै ओमफ्राय जोंना मा होनदों बेखौ फरायखांखाबाय ओइ एमाव उरला एमएमबि उरला मानो फैयाखै आंहासो उरला जाबाय आरो होमबा आं मोनथिया मालाया मानो फैयाखै गेजेराव दंमोन गिर्जा दंमोन आदसा गिर्जा दंमोन ओमफ्राय एसामिखि अन ओमफ्राय जोंना मा होनदों मा ओंख्रि जाखो थुलुनि बाजैनो जोंना केजि ब्र'आ ओमफ्राय मा होनदों एमाव ब्र' ओंखाम जानो आं अके दे जादो दे ओमफ्राय मा होनदों सबाय बिमा भाजा आलु बाथोनसोनो ओमफ्राय जोंना केजि ब्र'आ मा होनदों जोंनि जौनि एमाव आंनि भिडिअ नायलाय अके दा नायगोन आं र' गासिनिखौबो नायना होगोन आङो दा एलबि दोनबानो नायगोन आरो आङो मा होनदों केजि अके जेबो नङा होनो सन्जित ब्र'आ जोंना मा होनदों केजि आं ओंखाम जादो दे ब्र' ओमफ्राय सन्जित ओमफ्राय एसामिखि अन ओमफ्राय अके ओमफ्राय गाइस होनदों आरोना जोंना सन्जित ब्र' ओमफ्राय जोंना मा होनखो केजि ब्र'आ जाना हो सन्जितनो ओमफ्राय दे जि माबाया केजि ब्र'आ ओमफ्राय मा होनदों ओंखाम जादों ब्र' जादों र' जादो दे मा ओंख्रि होनदोंमोनलाय खिथाहराखैथ' आंनो ओमफ्राय केजि एसएम होनदों आरोना केजि ब्र'आ ओमफ्राय जोंना हाय केजि होनदों आरो एसएमखिया जोंना ओमफ्राय जाम्बा ब्र'आ जोंना मा होनखो केजि रिटार्न बेक मिनो नै साब खालामबायनो बेक खालामलायदो जोंना ओमफ्राय अके जाम्बा होनो आरो केजि ब्र'आ ओमफ्राय थुलुनि अन ओमफ्राय जोंना मा होनखो एसएमखिया आमायसोआ फैमाराखै मिथिया आं फन खालामाखै फैना हायाखै थांना थाङाखैथाय जोंना उनु गागेब
सफैनो हादों थेंक इउ। मा ओंख्रि सबाय बिमा फान्थाव लाब्रा नोंस्रालाय? ओमफ्राय धुनथुलि अन उनुआ मा होनदों यमराजानो मा जालायखो रानि ओमफ्राय मा होनदों जाम्बा ब्र'आ जोंना मा होनखो ब्र' आं थांथ'सै दे अके दे अन दे मा खालामनो नागिरदों उनु मा अन दे बेलाय मा खालामनो नागिरदों आं गय खावनो आदसा आंबो जायोमोनब्रा लाबो आंनोबो दासो जाखांदों ए मा ओंख्रि जाखो खिथाहरदो गोथावथारमोन नामा जोंना सोर फैखोलै टेकनिकेल ब्लड हेल' ब्र गुड इभिनिं टेकनिकेल ब्र ओमफ्राय जोंना मा होनदों आंनावबो फैलायदो दा एमाव दोनबा अके ओमफ्राय मा होनदों हाय हेल' टेकनिकेल ब्र हेल' हाय बोलाय ओमफ्राय जोंनाव मा होनदों केजि लोगो जाहर ओंखाम जादों रिटार्न हरगोननो नै जोंना एसामिखिया ओंखाम जादोंनो बेक खालाम माबा बेक खालामनो लोगो जाहरग्रो दा बेक खालामगोन सिन्था दाखालाम ओमफ्राय होनदों दालिसो खि आदसा कमप्लिट अन थेंक इउ जोगदावनोसैसो नामाब्रा आंलाय दावहरदो उनाव गयखौ जायोनो हनैनो ओमफ्राय जायखिया मा होनदों जाम्बा रिटार्न हिसाब खालामबायनो मा फाग्ला जाबाय थायो दे माबा नांबाबो फुल नांबाबो माबा सार्भारा हाबनो नागिरा दाना गोलावनो गोजौ खानानै मानसिनाव आंखो रिटार्न साब खालामबायनो दा बेक मोनगोन दे जेबो नङा सिन्था खालाम हरजोबखायो ओमफ्राय जोंना मैया हराव नाइट दोनदों नामा नोंसोर एमावनो गैया दोनाखै दा दोनोबा दाहाय मोनानिफ्राय स्टार्ट खालामफिनसै जायोना जाया दा बे अके केजि र' दसे सोलागासिनो सोलादोंसो दासो केजि माने दे सोलाबाय थानो ओमफ्राय थुनथुलि अन मा होनदों दे गेरेबना मा होनखो देख्रेबना
जागोनबो दा रागा जोंबा बे एसेल' गोजानावसो गारहरना दोनगोन र' मासि गरबो गैयालै आंजों दाख्लै बिदियावनो अन्थाइ दंबाथाय गावखागौमोनदां रागा एसेल' गोजानाव खुबैहरदां मा जायो नंगौदां ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि जायामोन बाजै थुलुनिनो सबाय बिमा भाजासोनो ओमफ्राय मा होनदों जेखि र'आ अन जानाय नङादां सासेया जानाय नङादां रुमाव थाङाखैबा मिथिया फाग्लासोलै मानसिया लोंबाथाय नोगोद बेथ्रा खालामनो नागिरोलै बियो औ ओमफ्राय उनाव अन मा मा होद खर' गाज्रि जालायखोलै माथो बिदिनो मा आं लाइक डाउन जेखायनानै थेंकिउ मा होनदों केजिया मा होनदों प्रब्लेम बिदिनो आंलै नोगोद जारलाखा रागायानो जोंनि ओरै एरियायावल' एसे माबा जायो ओमफ्राय हरै सोनाबहा थांबा मोजां नांगोरलै नांनाया ओमफ्राय जोंना मा होनखो अन केजि ब्र' ब्र'आ मा होनखो SD लोगो जादो दे नो थुलनि अन मा होनदों अनु लाइभआव कमेन्ट हरबा फराया लाइभआवा नामा आंनिखौ आदसा बिदिसो नोगोद जाबायलै दाना उनुआ देनजार थारसै उनाव जाखाबाय बेनाव मालाबा थांना खावनासो लायगोन आं फनखौनो उनाव जाबाय बेना नोगोद गिथारजों ओंखायनो ओमफ्राय मा होनदों थुलुनि अफिसियेल अन ओमफ्राय SMAKI अन सोलायखांबाय केजि आंहानो ओमफ्राय मा होनखो थुलथुलि अन ओमफ्राय मा होनदों माजों सोलाखो एसेमनो जोंना केजि ब्र' थुलथुलि थुलथुलि होनाखैलै माबासो केजिसो फाग्ला खर' गाज्रि नेटनि थाखाय नेटखौ नायफ्लांबाय थानानैनो माबाबासो नायफ्लांगासिनो आंहा बाला ओमफ्राय मा होनदों दिनैबो 9:30सिम होगोन नामा नोंनो एसेबां गोबाव होलाना नेटआबो माथो मोजां मोनथारालै बिदिबाथाय गोसोआनो
मा होनदों दालिसो ओमफ्राय हांसो बेदरमोन जेखि केजि सना केजियावनो लागावबाय उनुथिफुलिनो र' केजि नोंनो रिटार्न हरनो थांनि अके गिदिंग्राखायनो नेटखौनो नोगोद खेल लाफ्लांबाय थायो आं मासथिनि बोरै बिस्रा बिदाबो बिनानावबो खारबाय नामा सेम डार्लिं टेब्लेटनो ओमफ्राय प्लिज कमेन्ट होनदों आरोना जोंना केजि ब्र'आ सोर सोर दंबावो नो खेमना बरबाय नायहरबाय हनै लायनोसै बिनिखौ र' मन' जानायखाय नोगोद थिफुदै जादोंना नोङो अन फैया मुवा बखिदोंनो दाखालि दुब्लि बारियावसो दंबायलै माइरिबो जालायखोब्रा बाय सोर सोर दं
दाखालि बेखौ फरायखांखाबाय आरोना ओमफ्राय केजिएफआव मा मावदों खर' गाज्रिसो जाबायलै जोंहा माबायाव सौहैनो हादोंमोन माथो 10 लाइक थेंक इउ ब्र उज्जवल बरा थेंक इउ ब्र ओमफ्राय जोंना एसे मोननैखौमोनथाय बारबोलाजोब्बायसो हनै फैया मुवा बेखौथ' फरायखांखाबाय ओमफ्राय मा होनदों आं थगायग्रा नङा उनुनो ओमफ्राय जोंना मा होनदों थेंक्स एस एम डार्लिं माइ सुइट हार्ट नो ओमफ्राय जोंना मा होनो थुनथुलि अन ओमफ्राय मा होनगोन अथुलि बरा ब्र हाय हेलौ थुनथुलि बाजै जोंना केजिया मा होनो थुनथुलि बाजै भिडिअ' नायना होदेनो ओमफ्राय मा होनदों अथुल बरा जुवाल होनदों आरोना जोंना माबा केजिया वेलकामनो ओमफ्राय 10 लाइक थेंक इउ ब्र ओमफ्राय जोंना अके केजिनो जों थुनथुलिया प्लिज ब्लु डेड अके उज्जवल जी मैंने आपको ब्लॉक दे दिया ओमफ्राय एसे मुखिया सना जिउ केजि आं हरफिनखायो जिउनो ओमफ्राय मा होनदों केजि जिनो नमस्कार निउ काम 5 आइडिनो सोर सोर लोगो गैया 5 आइडि दं ओमफ्राय एस एम जि नो अथुल बराया ओमफ्राय जोंना मा होनखो आइडि दंमोनलै हिन्जावा सिनेमा नायगासिनो आदसा ओमफ्राय मा होनदों थुनथुलिया मारै जाखो गल गलनो गल गल जादोंथ' अथुल बरा निउ फ्रेन्ड 5 आइडि थेंक इउ ओमफ्राय जोंना मा होनदों केजिया उज्जवल आइ एम अल रेडि साब डान अके नो गल मा गल जाखोनो खर' गाज्रिसो होनखाबायलै जारलासोखा ओमफ्राय मा होनदों हेलौ जोंना एसएम थुनथुलिया मा होनदों हेलौ मा होनखो नमस्ते उज्जवल उज्जवल ओमफ्राय जोंना मा होनदों केजीजी आपका आईडी कितना है फल'नो ओमफ्राय जोंना मा होनदों ओमफ्राय मा होनदों थुनथुलिया एमावनियावसो गल जादों ओखिनो ओमफ्राय मा होनदों थुनथुलि उज्जवल बराया क्या बोला है आईडी कितना है बोलो थुनथुलिलायनो माबासो जालायबाय दानिया उनु अन माखौ नायहरखो बेलाय निउ काम बायदिनो उज्जवल मेरा पास आईडी है उज्जवल भाईनो अनुजी नो अनुजी बोलाय उज्जवल जीनि ओमफ्राय जोंना मा होनदों आईडी नहीं उज्जवलनो ओमफ्राय जोंना उज्जवल केजीजी आपका कितना आपका आईडी कितना है बोलो ओमफ्राय जोंना मा होनखोदों मा गल गल जाखोनो ओमफ्राय जोंना मा होनदों
Ajwal hello no जोंना उनआ तुलनी का पास आईडी नहीं है बोलो जी प्लीज बोला अच्छा बोला है न्यू वीडियो फॉर लाइक प्लीज बोला है भाई जना मा उजलता बोला है क्या बोला है ये आपका आईडी कितना है बोलो प्लीज जना मा कतले मा जाना जायामोन मबाइल लाला एखिनो खर' गाज्रिसिन खाबायलै मा होनदों 5 आईडी है असवाल जी असवाल बोला है केजी ब्लग ने ओमफ्राय जोंना मा होनदों आथुरनि अन ओमफ्राय मा होनखो केजि मा होनदों मालाय बयनावबो ओखि दङ आंनालाय सोरथो ओखियानो ओमफ्राय मा होनखो असवाल केजि प्लिज सर्ट न्यू वीडियो फॉर 5 लाइक एंड 5 सब ओके प्लीज सर्ट बोला है ओमफ्राय जोंना मा होनखो प्लिज सर्ट न्यू वीडियो डबल एक्टिंग जी प्लिज हनै खालामहरद' बार बार लेके उसने हे नमीनोबाय केजि होनना बुंहरबाय आरोना ओमफ्राय केजि अके अके बोला है बेयावनो तुरनि जी न्यू भिडिअ फर लाइक प्लिजनो हनै निउ गोदान भिडिअ होदोंनो दा नायना होदो ओमफ्राय मा होनदों केजि प्लिज सर्ट न्यू भिडिअ फर लाइक एन्ड 5 सब अके प्लिज सर्ट बोला है ओमफ्राय मा होनखो केजि ब्लग ब्र'आ मा होनखो तुरनि बाजै आंखौबो ओखि सना एलाय उनु होनदोंलै मालाय उनुआ उनु अन भिडिअ फर लाइक प्लिजनो मा होनखो जेखि केजि जी ब्लग प्लिज सर्ट ओमफ्राय जोंना मा होनखो होनजायो किसना ओखिनो इहा लागावहरबाय दाना बोरैबासो जाबायमोनलाय ना ओमफ्राय मा होनदों जी प्लिज सर्ट न्यू वीडियो फॉर लाइक 5 लाइक एंड 5 सब ओके प्लीज सर्ट बोला है तुरंत जी न्यू वीडियो फॉर लाइक प्लीज ओमफ्राय जोंना केजियावनो तुरनि सना ओखि जाहरफिनबाय नै लागाव ओमफ्राय मा होनदों आपका आईडी कितना है बोलो किसको बोला है आप मेरा साथ आईडी नहीं है ओमफ्राय बानोसै सोलामिनिखौ दावलाव मोनसे कमेन्टखौनो होदलाबाय थायो बाला ओमफ्राय मा होनदों अनुजों एसएम ओखिजों आंनि एमाव सना मा होनखोथाय आंनि एमावखौ सेना लाबाय सयथिबो सिगांनिफ्राय ओमफ्राय मा होनखो थुलसि अन ओमफ्राय जोंना मा होनदों केजि ओखि होनबाय आरोना ओमफ्राय मा होनखोथाय
कोई भी सपोर्ट नहीं कर है। करेगा करेगा सपोर्ट करेगा दूंगा चिंता मत करो अंशल जी थो थोड़ा थोड़ा रुको मा खोथाय थोड़ा रुको सोगौमोन थोड़ा रुको सोगौमोन ओमफ्राय मा खोथाय कोई भी सपोर्ट नहीं कर रहा है था है गल जादों सोरना गल जाखो आंना गल जायाखैथ' दा गल जाला आंना दस्रायावसो खारग्लुंबोबाय आं अन गासिबो अन दंजोबो थेंक इउ एसएम खारबाय एसएमजों उनजों खारबाय सानैल'सै आयदे खेला बेयावसो मोजां नांमारो माथो नेटआलाय दोनसै नामाथाय आं होनबा ओंखारबाय सोरबा सोरबा होनो अके बाय बाय नो बाय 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 दोनसै आंबो रावबो गैला नामा थरनि खारजोब्बायलै बाय बाय दोनसै आंबो खारजोब्बाय नेटआनो जायाखिसै नालाय आंना बेयावसो मोजां नांफैदोंमोन नै दे आं होनोसै बाय अके अखायजोरसो दोनबाय आं थेंकिउ थरनि गोजोननाय थाबाय